जोंहा दिनै बिपिएफ हान्जानि सिदावैसिम मिटिं जादोंमोन। बे मिटिङाव जोङो फैगौ लकसभा इलेक्सनाव माने मोनबा समस्ति गेलेगोन होननानै थांखि लानाय जाबाय। बेनि गेजेराव बे मोनबा समस्तिनि नामा जाहैबाय बरपेटा, क'क्राझार, दरं, उदालगुरि, गुवाहाटी आरो तेजपुर मोनबा समस्तियाव गेलेगोन। आरो बिनिनो मोननै समस्तिखौ जोङो दिनै केन्डिडेट डिक्लेयार होबाय। मोनसेया क'क्राझार लकसभा एसटि रिजार्भ, बेवहाय जोङो आगोलनि डेपुटि चिफ आरो जोंनि दलनिनो भाइस प्रेसिडेन्ट आरो स्पक्स पार्सन खाम्फा बरगयारिखौ होनाय जाबाय। आरो दरं उदालगुरिनिफ्राय दानि एक्जिस्टिं खालाइगाव समस्तिनि एमएलए जोंनि बिपिएफ हान्जानि दुर्गा दास बर'खौ दरं उदालगुरिनि केन्डिडेट हिसाबै बासिनाय जाबाय। आरो बे मोनथाम समस्तिखौ जोङो थाबैनो जोङो डिक्लेयार होगोन, साननै सानथामसो उनावनो। बास जोंना बिपिएफ हान्जाया जेराव देरहायो बेहायसो गेलेयो, सिदा खोथा। जोङो क'क्राझार लकसभायावबो जों देरहागोन, दरं उदालगुरियावबो जों देरहागोन आरो बरपेटा आरो गुवाहाटी आरो तेजपुर बे मोनथामखौबो जोङो जाय मानसिया बयबो पाब्लिकजों गनायजाथाव बेबायदि केन्डिडेटखौ जों बासिना होगोन। केन्डिडेट नागिरग्राया बहुद दङ, बरपेटायावबो बहुद दङ, गुवाहाटीनि थाखायबो दङ आरो तेजपुर समस्तिनि थाखायबो गेलेनो केन्डिडेट जानो ओंखारबोनाय गोबां दङ। जायखिजाया जों थाबैनो थिग खालामनाय जागोन। देरहागोन जोङो, क'क्राझारावबो देरहागोन, दरं उदालगुरियावबो देरहागोन। दे बे सोरबा ना इलेक्सन समाव बयबो बिदिखौ बुंखायो, सासेया सासेखौ बखिलायखायो, मोनसे दोलोआ मोनसे दोलोखौ बखिलायो। बे इलेक्सन प्रचाराव बे जायो, बुंगोन, जोंबो सोरखौबा बुंगोन, सोरबा जोंखौ बुंगोन, बे जायो इलेक्सनाव। बेयो इलेक्सननि बे सायख'थि जिथु मा होनो प्रचार, बे प्रचाराव बयबो मोनसेया मोनसे दलखौ बखिलायनाया बे जोंनि थाखाय जेबो खहा खालामा आरो खालामनाय नङा। प्रथमते मैं आमार बिपिएफ दलर माननीय सभापति हाग्रामा महिलारी डांगरिया और आज गोटे CWC जिबिला सदस्य आछे तेनलोके नाम दुटा घोषणा करार लगे लगे आमार काम्पा बरगयारी डांगरिया और तेनलोके जी धरणे आदरणी जनाइছে हाग्रामा महिलारी डांगरियार सिद्धान्तक एसार्ट करिছে सबे जे तेखेते भाल सिलेक्शन करिছে और आमिও आशा राखिছোঁ जे आमी एतिया विरोधी पक्षत आছোঁ। विरोधी पक्षत थका राजनैतिक दल हिसापे आमार আজি जितु दलीय कर्मीসকলৰ सक्रियता সেই सक्रियताই बुझाइছে जे आगन्तुक MP इलेक्शনত कोकराझार दरং उदालगुरि दुईटा सीटे आमी विजयी हब पारिम। मैं এই কারণে কৈছোঁ যে भारतीय जनता पार्टी और UPPL তেওঁলোক दरং उदालगुरित विभ्रांत হৈছে। তেওঁলোকৰ নিজৰ দলীয় কেণ্ডিডেটবিলাকো আনকি তেওঁলোকৰ শিবিৰ এৰি আজিও দেখিছে আপোনালোকে আমি অপজিশ্যনত থকা ৰাজনৈতিক দলটোত যোগদান কৰাৰ অৰ্থটো আপোনালোকে বুজিব পাৰিছে। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত BTC সুস্থিৰভাৱে চলা নাই আৰু তাৰ ডাঙৰ দুটা কথাই কৈ মই শেষ কৰিম। এক নম্বৰ নিযুক্তি, থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেডে নহয়, অফিচাৰৰ বাহিৰে হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়া আটাইবিলাক নিযুক্তি দিছে। কিন্তু আপোনালোকে নিজেই দেখিছে যোৱা থাৰ্ড গ্ৰেড ফ'ৰ্থ গ্ৰেড অসম চৰকাৰে যেতিয়া নিযুক্তি দিলে তেতিয়া গোটেই BTCৰ ভেকেঞ্চি প্ৰমোদ বড়োৱে ৰাজ্য চৰকাৰক দিলে আৰু এই নিযুক্তি BTCত কোকৰাঝাৰৰ মানুহ হ'লে কথা নাছিল, ধুবুৰী, শিৱসাগৰ, ডিব্ৰুগড় এই ঠাইৰ পৰা ল'ৰা আহি ইয়াতে তেওঁলোকে নিযুক্তি পালে। কি আমাৰ নিবনুৱা নাছিল নেকি? ইমান লাখ লাখ BTCত নিবনুৱা ল'ৰা ছোৱালী আছিল। প্ৰমোদ বড়োৱে নিবনুৱাসকলক এটা গোকাত মিছা কথা ফাঁকি এটা তেওঁ দিলে যে তেওঁ ঘৰে ঘৰে নিযুক্তি দিয়াটো বাদেই যিকেইটা ভেকেঞ্চি ওলাল সেই ভেকেঞ্চি কেইটাও তেওঁ দিব নোৱাৰিলে। আমাৰ হাগ্ৰামা মহিলাৰী ডাঙৰীয়াই ঠায়ে ঠায়ে যেতিয়া প্ৰতিবাদ কৰিলে, বক্তব্য ৰাখিলে, তেওঁলোকে এতিয়াহে 20 দিনমান আগত ৰিক্ৰুটমেণ্ট বোৰ্ডখন BTC ৰিক্ৰুটমেণ্ট বোৰ্ডখন আকৌ এবাৰ নটিফিকেশ্যন কৰিছে। তাৰ মানে ইয়াৰ আগত বোৰ্ডখনেই বনোৱা নাই আৰু 8 মাহ আছে। এই 8 মাহ ৰিক্ৰুটমেণ্ট বোৰ্ড মানে তেওঁলোকে চাকৰি দিব পাৰিব নেকি? এক। 2 নম্বৰ BTCৰ যে ক্ষমতা দিনক দিনে প্ৰমোদ বড়োৱে দুৰ্বল কৰিছে। ৰাজ্য চৰকাৰে 16টা ডিপাৰ্টমেণ্ট হস্তক্ষেপ কৰা আৰম্ভ কৰিছিল, কিন্তু প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়াক তেওঁৰ গাত হুঁচেই নাই। যেতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰীয়ে BTCৰ চাৰিওফালে কোৱা আৰম্ভ কৰিলে যে আমাৰ 16টা ডিপাৰ্টমেণ্ট কি কাৰণত
তেওঁলোকে ডাইলুট কৰিব বিচাৰিছে ৰাজ্য চৰকাৰে। প্ৰমোদ বড়ো ডাঙৰীয়া 1.5 মাহ আগতে এখন নটিফিকেশ্যন উলিয়াইছে, সেই 16টা ডিপাৰ্টমেণ্ট ৰাজ্য চৰকাৰে ফিৰাই দিছে। প্ৰমাণ হ'ল নে নাই? নিযুক্তিৰ ক্ষেত্ৰতো নটিফিকেশ্যন কৰিবলগীয়া হ'ল তেওঁ, আৰু যি ডিপাৰ্টমেণ্ট লৈ গৈছিল তাৰ ক্ষেত্ৰতো নটিফিকেশ্যন কৰিবলগীয়া হ'ল। ইট ইজ প্ৰুভ ডেট আমাৰ প্ৰমোদ বড়োৱে বিটিচি ৰাইজে আশা কৰা ধৰণে চলাব পৰা নাই। স্যার, বিপিএলৰ নেতাসকলে কৈ আছে যে এমপি ইলেকশ্যনৰ পিছত বিপিএফ জিৰ' হ'ব বুলি কৈছে। জিৰ' পাৰ্টিৰ লগত দেখোন UPPLৰ সভাপতি, জেনেৰেল ছেক্ৰেটাৰী, বিজেপিৰ বিষয়ববীয়াবিলাক BPF-ত আহিছে। এতিয়া কোনে কি হ'ব? এতিয়া ট্ৰেক্টৰত তেল নাই, বিজেপি কি কয় UPPLৰ ট্ৰেক্টৰত তেল নাই, কিবাকে বিজেপিয়ে তেল ভৰাই দিলেহে চলে। UPPL অকলে খেলে কোকৰাঝাৰত, সিকিউৰিটি ফৰফিট হ'ব কোকৰাঝাৰত যদি অকলে খেলে। গতিকে তেলটো ভৰাই দিছে ট্ৰেক্টৰত, ৰাজ্য চৰকাৰে বিজেপি দলে তেওঁ কোনোমতে ট্ৰেক্টৰখন চলাই আছে, আদাৰৱাইজ ট্ৰেক্টৰ পৰি থাকিব তেওঁলোক। केन्डिडेट बासिबाय आरो बिनि थाखाय आङो जोंनि BPF-नि आफादगिरि मानव गेदेर हाग्रामा महिलारि आरो BPF-नि साफ्रोमबो सेनियर लिडारमोन, जेनेबा आब' प्रमिला रानी ब्रह्म, रिहन दैमारि, जाहा MLA सरन बर', रबिराम नार्जारि आरो जोंनि MCLA EM गासिबखौबो बिथांमोनखौ आङो धन्यबाद होयो। आरो जोंनि देरहानाया निश्चित। बयबो रायजो राजाफ्रा दा माब्ला इलेक्शन जायो बेखौल' नेगासिनो दङ, आरो बेखायनो जोंनि देरहानाया रायजो राजाफोरनि आखायाव। रायजो राजाफ्रा दा बिनि थाखाय बयबो रेडि जानानै दं। सार, बेसेबांसो भट लानानै देरहागोन होननानै आसा खालामो? बेसेबां भट लानानै देरहागोन बेखौ बुंनाया दा सम्भब नङा, खिन्थु बुरजा भटआव जों देरहागोन। सार, पृथ्वीराज नारायण देबनि नोंथां चेलेन्ज आं बिनि सम्पर्के जेबो बुंनाय नङा, नोंथांमोना बिनि रलखौ नुलांबाय थागोन। सार, एमपि बिसायख'थिनि उनाव बिपिएफखौ जिर' जादों थांगासिनो दं होननानै UPPLनि दैदेनगिरिफोरा बुङो। बिथांमोनाथ' जोबोद बेबायदि खोथा बुंगासिनो दं, खिन्थु रायजो राजा बिथांमोननि जि खामानि मावनाय, आगोलाव जि प्रतिश्रुति होबाय जेबो लाखियाखिसै, ओनसोलाव जेबो उन्नयनमूलक खामानि मावाखिसै, गोदान मोनसे स्कुल कलेज बानायाखिसै, गोदान हस्पिटाल बानायाखिसै, गोदान लामा बानायाखिसै, गोदान इरिगेसन बानायाखिसै, गोदान हाथाय बाजार बानायाखिसै। माने BTC-आव रायजो राजाफोरनो जि नांगौ बे बुस्थुफोरखौ बे 3.5 बोसोराव बिथांमोना जेबो मावाखिसै, आरो बुंबाय थादों जे BPF-आ 17 बोसोराव जेबो मावाखै। दा बेखायनो बेफोरखौ बरनायनानै बेफोरखौ कम्पेयार खालामनानै रायजो राजाफ्रा नुबाय बे नङा जे BTC-आव मेगन गुनु मानसि गैया, थगायब्लानो जायो, बिदि नङा। UPPL-आ बेखौनो सानदोंमोन जे थगायजागोन, आगोलाव थगायबोनो हानायखाय दाबो थगायबाय थानो हागोन बेखौ सानदोंमोन, खिन्थु रायजो राजाफ्रा दा थगायजाया। बेखायनो बिथांमोना दा बे थगायनायखौ बुजिजोबनानै UPPL-नो भट होआ। सार, क'क्राझार लकसभा बिभागनिफ्राय कंग्रेसनिफ्राय गर्जन मुसाहारि आरो UPPL-निफ्राय एक्जिस्टिं MLA जयन्त बसुमतारीखौ होदों। सोर सासे केन्डिडेटजों माने टक्करा जागोन होनना सानो सार? टक्कराथ' नोंथांमोनहा नाय, UPPL, BJP आरो GSP मोनथाम दलोआ ज' नङा होमबा? एलायन्स गभर्नमेन्ट दादों, BTC-आवबो सरकार, आसामावबो सरकार, आरो बिथांमोननि जि कमन केन्डिडेट UPPL-नि केन्डिडेट, बेनो जोंनि मा होनना बुंखौ नोंथांमोनहा मा होनदों, बेजोंनो जोंहा माने सौदावनाया जागोन। खिन्थु जों दा नुदों बे मोनथाम पार्टिनि गेजेराव मोनसे पार्टिया इतिमध्य नागारनानै थांबाय, GSP-आ, खारन नबसरनिया गावनो केन्डिडेट होगोन होननानै डिक्लेयार खालामखाबाय। मोनसे पार्टि गैला दा, खालि BJP आरो UPPL-ल'सै। आरो जों बुंनो हाया बिथांमोननि बे खौसेथिया बेसे गोलाव थांगोन। सारा देरहाखांनायनि उनाव गिबि हिसाबै मा खामानिखौ मावगोन सार? गिबि हिसाबै मा मावगोन बे नङा, जोंहा मोनथाम एजेन्डा दङ। BTC-आव सान्थि प्रतिष्ठा खालामनाय, BTC-आव रायजो जानाय मोनफ्रोमबो जाति गस्थि धर्मालम्बीखौ राजनैतिक भाबै, सामाजिक भाबै बयखौबो खौसे लाखिनाय, आरो बयखौबो ज' खालामनानै ओनसोलाव जौगानाय लाबोनाय, बयनोबो समान जौगानाय लाबोनाय, बेनो जोंनि मोनथाम उद्देश्य, बेखौनो मावगोन। सार, UPPL-आ अन्थाइ खाम्फा गायसनगासिनो दं। बेथ' नोंथांमोन बुंनाय बायदि खोथायाथ' नंगौ, अन्थाइ खाम्फा गायगासिनो दङ, हयथ' दिनैनिफ्राय गायनो हानाय नंला खोमा, दायो जिहेतु डिक्लेयार खालामसिगोन, नटिफिकेसन होसिगोन।